मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजाङै डिजाइना। मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबावदे। नै जा साइजखा, आंसो लानो लुगैलायबाय। सासे समायना एक्ट्रिस, बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो बरायजानाय, बयजोंबो मोनथिजानाय, बियो आर'नायाव बिबार। बेसेबा मोजां नुदों। हेल' लोगोफोर, भिडिअनि टाइटेल थाम्बनेल इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबासो मिन्थिगोन। आरो गोबाङानो फेसबुक आरो इउटुबाव शेयार खालामलाबायगासिनो दंखायो। नोंथांमोना नुबाय दंखायोबो जानो हागौ सोरनि भिडिअ लानानै फैदों आं दिनै। नोंथांमोनाथ' गेमस्रि आब'नि बे मोनसे आर'नायाव बिबार आखिनायनि बे फट' बा भिडिअ शेयार जाबाय थानायखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। दा बेखौ लानानै जोंहा आदा जेम्सआ मा होनदों, नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलां, स्किप खालायालासिनो। फुल नायबासो मिन्थिनानै मोनगोन नालाय, भिडिअखौ फुल नायाबा मिन्थिनानै मोननाय नङा आरोना। जोंहा सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ। जा मोजांखा आगरा, ब्रेन्ड निउ, इन्दिनि। ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां। आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजाङै डिजाइना। मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबावदे। नै जा साइजखा, आंसो लानो लुगैलायबाय। बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस, बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो बरायजानाय, बयजोंबो मोनथिजानाय, बियो मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव। बियो गावनो सोंदों आर'नायाव बिबार बेसेबा मोजां नुदों। दा आङो नोंसोरनियाव सोंदों, नोंसोरो माबायदि नुदों? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों, नोंहा मानो जोंबाय थायो, बेफोरबायदि गोबां कमेन्टस फैयो ना। आङो नांजाया मालाबाबो। दिनै सोरबा बर' फिल्मनि एक्ट्रिसानो जा, एक्टरानो जा, जोङो माब्लाबा बुंनांगौ सम जायोब्ला जों बुंगोन, भिडिअ बानायगोन। दिनै जोंनि बर' हारियाव गोबां हारि सिबिग्रा, हारि मोजां मोनग्रा, हारिनि थाखाय खामानि मावग्रा गोबां दं। जोंलाय सोरखौ मा बुंनो, मा सोंथि सोंनो, नंगौना नङा? दा बियो गावनो गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदों रोखा रोखा। माबायदि नुदों? आंथ' बुंखायो जोबोर समायना नुदों। मानो होनोब्ला दिनैसिम आर'नाइ बानायनाया दिनैसिम बेसेबां बोसोर जाबोखो बर' हारिनि गेजेराव, आं बेखौ बुंनो हानाय नङा। नाथाय आर'नायाव माब्लाबाबो रावबो आर'नाइखौ माब्लाबाबो बायदिसिना बिबार बायदिसिना होदेरनानै समायना साजायाखैमोन। दिनै नों सासे मेलेमजिबि गोरों बर' फिल्मनि एक्ट्रिस, बयजोंबो मिन्थिजानाय, बयजोंबो अनसायजानाय, लामा दथा, फुटबल ग्राउन्ड, स्टेज प्रग्रामनिफ्राय लानानै दिनै नोंखौल' नुयो। दिनै नों एसेबां माने सोर बे आर'नायाव बिबारखौ सुखो, सोरनो होनो थाखाय, सोर गेदेमानो होनो थाखाय, सोर सानखांखो, सोर सुना हरखो, आं बेखौ जेबो बुंला। नाथाय नों बे आर'नाइखौ लानानै मानसिफोरनो देखायदों, नंगौना नङा? बेनिफ्राय सोंदों पाब्लिकनियाव। आंनि तरफनिफ्राय जोबोर मोजां नुदों। नोंदि एसेबां मोजां जोंनि बर' हारिनि आर'नाइखौ सोर डिजाइन खालामदों, सोर होखो, दा नों बेखौ पाब्लिकनि सिगाङाव देखायनानै होदों। आं जोबोर मोजां मोनदों, आंबो मोजां मोनदों। बेखौ पाब्लिकनि सिगाङाव देखायनानै होदों, आं जोबोर मोजां मोनदों, आंबो मोजां मोनदों। दिनै आंनि सोंथि पाब्लिकनियाव, बर' हारिनि समायना रमायना आर'नाइ, बेखौ जोङो मानसिफोरखौ बरायोब्ला बाहायो। नाथाय
दिनैनि दिनाव आर'नाइयाबो गोबां बिजनेस जालांबाय आर'नाइनि टफि गासैबो बुस्थुआवनो आर'नाइ जालांजोब्बाय आं बेखौबो गाज्रि बुङा आर'नाइया मोननै बुस्थुआवल'सो बानायजायाखै बेबो बानायजागोन बारा सम नांला बारा गोबाव नांला बेखौ बानायनानै आर'नाइखौ डिजाइन खालामनानै फाननो मोननैल' बुस्थु दंबायो बेखौ बानायगोन मानसिफोरा साननैसो उनाव फैनो गोनां समाव बेखौबो बानायगोन जेरै आर'नाइयाव दा सोरबा सानखांनानै बिबार बानायदों सोरबा गेदेमानो होनो माने जुग जुग बे आर'नाइयाव माने बे बिबारा थाथोंसै नंगौना नङा मोनसे जोंनि बर' हारिनि सिनायथियाव जाय बिथाङा जाय दैदेनगिरिया बेनि सिम्बलमोन बेखौ होनानै होदों दा नोंथांमोननियाव आंनि सोंथि दिनै गाबोनो सोरबाया नांगोल ट्रेक्टर आखाइ गासैबो मानसिया बे आर'नाइयाव गावबा गावनि सिम्बलखौ होयै होयै गासैबो लाग्रा जागोन बेरायग्रा जागोन दा नोंथांमोना मा बुंगोन गावबा गावनि सिम्बलखौ आर'नाइयाव गावबा गाव होगोन गोसोबायदि गोसोबायदि आं बक्सिं गेलेना मोजां मोनो आंबो बक्सिं माबाखौ होना होगोन ग्लब्सखौ आं फुटबल गेलेना मोजां मोनो आर'नाइयाव आं फुटबल होगोन गोदोनायाव लागोन नंगौना नङा दिनै फार्स्ट टाइम बर' हारिनि आर'नाइयाव मालाबाबो सोरबा मायबा मोनसे डिजाइन खालामनानै होनाय नुनो मोनाखैमोन आङो होदोंबो खोमा नाथाय नुनो मोनाखैमोन नाथाय दिनै जों नुनो मोनबाय सासे बर' हारिनि नोंथांमोनजों अनसायजाग्रा मोजां बे आर'नाइखौ लानानै बयनिबो सिगाङाव देखायदों आरो सोंदों नोंसोर माबायदि नुदों दा नोंथांमोना बिनि भिडिअ थांनानै कमेन्ट खालामनो हागोन बुंनो हागोन आरो आंनि भिडिअनि गेजेरजोंबो रोखा रोखा लिरनो हागोन दा जोबनायाव आंनि मोनसे सोंथि गोदोनि आर'नाइ बे गोदोनि आर'नाइनि महरखौ फैनो गोनां समाव जोंफोरो आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय गोदोनि आर'नाइनि महर डिजाइन बेखौ जोङो रावबो जेबो होदेरालासिनो सुदेरालासिनो जोङो बेखौ गोदोनि महरै बायदि जोङो लाखिलांनो हागोन ना हाया दा जोंनि बर' हारिनि गेजेराव हारिनि थाखाय खामानि मावग्रा सानफ्रोमबो हारिनि बागै बाथ्रा बुंग्रा बेफोरबायदि गोबां गिदिर गिदिर मेलेमजिबि गोरों गोरा मानसिफोर दङ जोंफोरलाय सोर कुइसन खालामनो सोंनो हारिनि आर'नाइयाव सोर मा खालामो जोंफोरलाय सोर थेवब्लाबो मोनसे सोंथि फैनो गोनां समाव गोदोनि आर'नाइनि महरा बेखौ जोङो लाखिलांनो हागोन ना हाया ना जों गासैबो गावबा गाव जा गोसो जायो बेखौनो आर'नाइयाव सेबखांगोन एरगोन गावबा गाव महर होनानै बे आर'नाइखौ जोङो मा गुबै आर'नाइनि महरखौ गोदान महर होनानै जों सोलायगोन नामा आर'नाइयाव बायदिसिना गावबा गाव बक्सिं ग्लब्स फुटबल जोङो बे आर'नाइखौ आर'नाइ बायदियैनो सोरबा गिदिरनो हो सोरबा फिसानो हो बेखौ जेबो डिजाइन खालामालासिनो महर होआलासिनो जोङो गालांनो हागोन ना हाया बे आंनि सोंथि ना जोङो महर होनानै लाना गिदिंगोन आर'नाइयाव गावबा गाव महरखौ होगोन बेनिफ्राय जों लाना गिदिंगोन मा सानो नोंथांमोना आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबाय नामा आंनि सोंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला प्लिज अन्नानै आंखौ निमाहा हो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव सोरबा गिदिर मानसिया सोरनो बिबार होदों मा होदों जोंलाय मा बुंनांगौ नंगौना नङा मा बुंनांगौ जेबो बुंनांगौ गैया दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय जेम्सआ मा बुंखो बे आब'आ मा आर'नाइयाव माने बिबार मोनसे आथ' नुखादों माने आर'नाइयाव बिबार आखिनाय आब' गेमस्रिया माने बे अबाव बानायनानै माबाखो दाना टेक्न'लजिनि जुग जाहैबाय नालाय माने गोसोबानो मा बानायो मा बानाया नोंथांमोनाथ' नुखाबाय आर'नाइखौ दा मायाव बाहायाखै बेखौबोथ' आदा जेम्सआ खिन्थानानै होखाबाय आर'नाइया फार्स्ट टाइम जेरै फार्स्टआव ओंखारदोंमोन बेनो दा
मोजां आरोना जोंनि बर'नि थाखाय बेनो सिनायथिखा आर'नाइयाथ' आंनि बायदिबा गोदो माबायदि दिरुनदोंमोन माबायदि बानायदोंमोन बेनो मोजां आरोना दा माने जेबो बिबार थिबार होनायखौ मोजां नुवाखै आरोना आं सोर माबायदि नुदों बेखौथ' आं मिथिया नाथाय आं मोजां नुवाखै आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो बे नैबे भिडिअनि गेजेराव कमेन्ट खालामनानै खिथाहर सोर मोजां मोनदों आरो सोर मोजां मोनाखै।